गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरो। थाम्बनेइलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायनो सानदोंमोन। साननैनि सिगां डियार नाब्ला सारखौ लोगो हमनानै मोजां गाज्रि सावरायनाय जादोंमोन। दिनैनि बे समाव आं आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायो। साननैनि सिगां डियार नाब्ला सारजों 1.5 घन्टानिफ्राय 2 घन्टा सम सावरायलायनाय जादोंमोन। बेबायदि समाव माखासे बर' हारिनि जिउ जारिमिन, जोबथेसालियाव थानाय बिर जोहोलावफोरनि सायाव, गावनि पार्सनेलि बर' हारिनि साहित्य जिखुनु जाया बर'फोरनि थासारिनि सायाव माखासे मोजां गाज्रि सावरायलायनाय जादोंमोन। नाथाय डियार नाब्ला सारा गावजों सावरायलायनायखौ भिडिअ चेनेलनि गेजेरजों फोरमाय होननानै जोंखौ अथ'रिटि होआखै आरो फोरमायहराखै। जाहाथे डियार नाब्ला सारनाव सोङा हुसिया डियार नाब्ला सारनिफ्राय पारमिसन लायालासिनो बे चेनेलाव आं फंनैसो बुंनाय रावफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला बर' हारिनि गासैबो आफादनि दैदेनगिरि, बर' हारिनि गेदेरमा रायजो राजाफोरनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव आं बयनिसिमबो आखाइ खबजोबनानै गोरोन्थिफोर जालाङोबा आं निमाहा बियो। जेब्ला मोजां गाज्रि सावरायलायदों, डियार नाब्ला सारजों जेब्ला मोजां गाज्रि सावरायलायनाय जादों, माखासे इनाये जायफोर बिथांमोना केसनि सायाव जेरैबायदि बिजिर जादों, बिथांमोननि सायाव माखासे गिथावना बिथांमोना केसखौ आवगायलांबाय थादों होननानै सावरायलायनाय जादों। बेफोरबायदिखौ भिडिअआव फुरा हगारोब्ला जाहाथे आंनि गोरोन्थि जानो हागौ। बिनि माखासे इनायनि माखासे दावगालांबाय थानाय एनडिबिफोरनि केसखौ आवगायलांबाय थानायनि सायाव उननि समाव आं भिडिअखौ गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव, आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव आं फोरमायगोन। आरो लोगोसे साहित्य सभानि डिस्ट्रिक्ट साहित्य सभा, सेन्ट्रेल साहित्य सभा खौथि खौथि थाखा गारनानै जेरैबायदि खुङो, रंजा बाजा समायना रमायना माखासे स्टेज खालायनानै जेरैबायदि बेबायदि बाजेटखौ माखासे खम खालायनानै ट्राइबेल हारिनि माखासे मेलेमजिबिफोरखौ लानानै बर' हारिनि माखासे गेदेर गोलावफ्रा खना खनला रायजो जानाय बिथांमोनजों मोजां ज' जालायनानै सावरायलायनानै माखासे डिक्सनारि बानायनो हायो। माखासे बाजेटखौ खम खालायनानै जेरैबायदि खौथि खौथि गारनानै समायना रमायना माखासे स्टेज खालायनानै बर' हारिखौ बेसेबां जौगाहोनो हादों, ट्राइबेल हारिखौ बेसेबां जौगाहोनो हादों, बर' फरायसाफोरनि माखासे बिजाबनि सायाव बेसेबां जेंनाखौ बोस्रांनो हादों, बर'फोरनि गेजेराव बेसेबां आवगायलांनो हादों, ट्राइबेल हारिनि गेजेराव बेसेबां जौगालांनो हादों, दिनैसिमबो नुनाय जायाखै। आरो बै समनि जेब्ला बोसोर जुगनिफ्रायनो बर' हारि ट्राइबेल हारिया रायजो जाबोदों, बेबायदि समाव समायना रमायना माखासे साहित्य सभानि खौथि खौथि थाखा गारनानै बेबायदि बै जुग बोसोरनि सिगां ट्राइबेल हारि बर' हारिया रायजो जाबोदों। नाथाय साहित्य सभानि समायना रमायना खौथि खौथि थाखा गारनानै माखासे खुंफुंबोनायनि उनाव बेसेबां जौगाबोनो हादों, बेफोरखौ बुंजोबोबा माखासे गोरोन्थि जानो हागौ। नाथाय आं दिनै रन्जन सारनाव सोङा हुसिया माखासे खोथाखौ आं फोरमायबाय। जाहाथे आंनि बुंलांनायाव गोरोन्थिफोर जायोब्ला आं गले गले आं निमाहा बियो। बेबायदिखौ जोंबो लुगैयो आरो गेदेरमा रायजो राजाफोराबो जाहाथे आंनि चेनेलनि नायगिरिफ्राबो बयहाबो बुंनायनि मोन्थाय दं। जेरैबायदि डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै सेन्ट्रेलनिफ्राय लानानै साहित्य सभाखौ समायना रमायना खौथि खौथि थाखा गारनानै जेरै खुंफुङो, बेबायदि बाजेटखौ खम खालायनानै जेरैबायदि डियार नाब्ला सारा बुंनाय बायदि ट्राइबेल हारिनि जेरैबायदि बर'फोरनि मेलेमजिबिफ्रा खौसे जानानै माखासे डिक्सनारि बानायनो हायो, बेबायदि डिक्सनारि बानायनो हायो। माखासे बाजेटखौ खम खालायनानै बर' फरायसाफोरनि माखासे बिजाबफोरनि जेंनाफोरखौ सुफुंनो हायो। जिखुनु जाया ट्राइबेल हारिनि बर' हारिनि माखासे जौगानांगौ बायदि खामानिखौ जौगालांनो हायो होननानै रन्जन सारा सावरायलायनाय माखासे खोथा जायो। नाथाय डियार नाब्ला सारा थांनानै भिडिअ खालाय रायजो राजाफोरनो फोरमाय होननानै जोंनि सिगाङाव बुंहराखै। नाथाय आङो पार्सनेलि माखासे खोथाखौ आं सोसननानै होदों। आरो लोगोसे जोबथारनायाव आं बुङो, जेब्ला डियार नाब्ला सारा फंनैसो खोथा बुंबावो, बर'फोरनि साहित्य सभानि दैदेनगिरिफोरनि गथ' गथायनि मुङानो बर' मुंनि नाम नङा। आबसुनि दैदेनगिरिफोरनि मुङानो बर' रावनि नङा। आबसुनि दैदेनगिरिफोरनि गथ' गथायनि मुंफ्रानो बर' सोदोबाव नङा। आरो जेरैबायदि माखासे खोनानाय बायदि माखासे समाव जोंनि बर'फोरनि दैदेनगिरिफ्रा जेब्ला
गुबुन गुबुन जोंखौ नायनो हायै सरकारनि दैदेनगिरिफ्रा जेब्ला बर' सोदोबखौ माखासे अनलाइन खालायनायाव उसुबिदा होननानै माखासे गावसिनि रावजों गावसिनि माखासे सोदोबजों सोसननानै गुबुन गुबुन बर' ट्राइबेल हारिनि गामिफोरखौ माखासे अनलाइनाव दानस्लायनानै बेबायदिनो माखासे लामाखौ लांबाय थादों। नाथाय अनलाइनाव लाफा मैद्रु नाफाम अनला ओंख्रि नारजि ओंख्रि बेबायदिया अनलाइनाव सोसनजानाय गैया नामा होननानै माखासे खोथाखौ सावरायलायनायबो जादों। दा जों बेबायदिखौ नायोब्ला खोथाफ्रा सैथोआनो। साहित्य सभानि दैदेनगिरिफोरनि जायफोर दैदेनगिरिफोरनि मुङानो बर' रावनि नामानो नङा। आरो गथ' गथायनि मुंखौथ' जों मा बुंबावनो, जेरैबायदि दिपेन बर', प्रमद बर' बिथांमोनखौ बुङोब्ला सोरबा सोरबा माने सु हाबनाय बायदि बेसेबांबा बरफआव बेसेबांबा गोथौ दैखराव हाबनाय बायदि माखासे रायजो राजाफ्रा साननानै लायो। नाथाय जायफोर गावखौनो बर' हारिनि थाखाय मावसोमग्रा होननानै जाय बिथांमोना माखासे गुबुन हारिजों बर' हारिनि माखासे ट्राइबेल हारिनि गामिफोरखौ गावसिनि हारसाफोरनि मुङावसो लाङै लाङै अनलाइनाव सोसननानै बर'फोरनि ट्राइबेलफोरनि गामिखौ लासै लासै गोमाहोलांनाय, जेरैबायदि बर'फोरनि मुंफोरखौ अनलाइनाव सोसननायनि उसुबिदा होननानै जेरैबायदि दैदेनगिरिफ्रा थगायजानाय, बेबायदि खोथाखौ माखासे फोरमायदों, माखासे खोथाखौ फोरमायाखैबाबो अबेबा खोथाखौ फोरमायनो गोनां जाबाय। आरो लोगोसेयै बुंबावो जोबथेसालियाव थानाय जेरैबायदि सिनियर जुनियर जायफोर बर'फोरनि बिर जोहोलावफोरनि मुंखौ पुलिस अफिसारनिफ्राय लानानै गभर्नमेन्टनि अफिसारफ्रा जेरैबायदि सरकारनि दैदेनगिरिफ्रा बिर जोहोलावफोरनि नामखौनो स्पष्ट लिरनो रोङा, बर'फोरनि नामखौनो जेरैबायदि स्पष्ट बुंनो रोङा, सालायानो गिदिङा, बेबायदि आसाम स्टेटखौ रायजो खुंनानै दं होननानै डिआर नाब्ला सारा फंनैसो खोथा बुंनाय जायो। अब्ला जायफोर बिर जोहोलावफोरनि मुङा जेरैबायदि नामफ्रा बर'नि हंला हंलि, जेरैबायदि बिरहां बारहां खारहां सोरखौबा लांहां खुरहां, बेबायदि मुंखौ जेरैबायदि जोंखौ गादबनानै दोननाय हारिया बेबायदि आसाम सरकारखौ सालायनाय दैदेनगिरिफ्रानो जुदि नामखौनो जुदि स्पष्ट स्पेलिंखौ लिरनो रोङाब्ला, जेरैबायदि ट्राइबेलफोरनि नामखौनो जुदि बुंनो रोङाब्ला, बेबायदि स्टेटखौ खुंनानै दिनै बर'फोरखौ गाग्लोबबोदों होननानै माखासे खोथाखौबो फोरमायनाय जायो। आरो माखासे खोथाफोरखौ रायजो राजाफ्रा साननो गोनां। आरो आं बयखौबो आसा खालामो जेरैबायदि माखासे खोथाफ्रा सैथो, जेरैबायदि साहित्य सभाया लाख लाख कौटि कौटि थाखा गारनानै बेसेबां जौगाहोनो हाखो आरो साहित्य सभाखौ बेसे बोसोरनिफ्राय खुंबोखो। साहित्य सभा खुङैनि सिगां जुग जुग बोसोर बर' हारिया ट्राइबेल हारिया रायजो जाबोदों। अब्ला बै समजों दिनैनि बे समजों जों समान समानखौनो बुंनांगोन। जेरैबायदि जोंथ' सोरांबानो बर' फरायसाफोरनि जेंनाखौ खोनायो, जेरैबायदि बर' माखासे फरायसाफोरनि जेंनाया दिनैसिमबो सुस्रांजायाखै। अब्ला एसेबां समायना रमायना माखासे साहित्य सभाखौ खुंफुंनानै दिनै बेसेबां आवगायनो हाखो। बेबायदि बाजेटखौ खम खालायनाया माबा मोनसे लस जागोन नामा? बेबायदि बाजेटखौ फरायसाफोरनि सायाव रायजो राजाफोरनि खाथियाव माखासे सावरायलायनानै माखासे बिजाबनि सायाव गुबुन गुबुन हादरनिफ्राय फैनाय, गुबुन गुबुन कान्ट्रिनिफ्राय फैनाय जायफोर जोंनि इन्डिया बा आसामाव जायफोर आलासि महरै बेरायनो फैयो, बिथांमोनाबो ट्राइबेल हारिनि माखासे बर' हारिनि माखासे रावफोरखौ जाहाथे मोनथिलाङो। बेबायदि माखासे साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा मोजां मोजां माखासे बर' रावखौ, बर'फोरनि माखासे सोदोबफोरखौ गिदिर डिक्सनारि खालायनानै जाहाथे बेबायदिखौ थाबैनो नाजालाङो। बयबो ट्राइबेल हारिनि दैदेनगिरिफोर, गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव, बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव बयनिसिमबो आसा खालामो जाहाथे बेबायदि खामानिखौ आवगायलांनो हायो, बयनिसिमबो आसा खालामो। नाथाय जोबथारनायाव आं फंसे बाथ्रा बुंबावो, गेदेरमा रायजो राजाफ्रा, आंनि चेनेलनि नायगिरिफ्रा एसे नायबिजिरनाया मोजां। जेरैबायदि बर'फोरनि बिखाफोर दाननानै जेरैबायदि सोमावसारनायाव आबसुनि दैदेनगिरिफोरनि मुंखौनो, गथ' गथायनि मुंफोरखौनो दिनै जाम्बा जाम्बिफोरखौ गामियारिखौ बुङो बर' स्कुलाव फराय, बर' मिडियामाव फोरों, नाथाय आबसुनि दैदेनगिरिफोर, साहित्य सभानि दैदेनगिरिफोरनि गथ' गथायनि मुङानो बर' मुंनि नङा। अब्ला दिनै जाम्बा जाम्बिखौ बर' मिडियामाव सो होनना बुङो, गावसिनि गथ' गथायनि मुङानो दिनै बर' रावनि नङा। अब्ला रायजो राजाफ्रा माखासे नाहरनाया मोजां आरो आंनि चेनेलनि नायगिरिफ्राबो नाहरनाया मोजां।